बिसोरदि गोबां मोखां बिजाबनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों NLFB आफादखौ एज ए हल फोजोबबाय होननानै फोसावदों आरो NLFB आफादा दिनैनिफ्राय थानाय नंला होननानै बेबायदिनो गोबाङानो बानसावदों आरो बेबायदिनो रायजो राजानि गोसोआवबो गोबां सोंलु सोमजिखांदों। बिनिखायनो दिनै जों नैबे प्रेस मिटखौ जों दिनै होनो गोनां बाध्य जादों। थांनाय मैयानि जि समाव नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड NLFB जों जायफोर बेक्तिया डिसचार्ज होजादोंमोन बिथांमोना मैयानि समाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै गावखौनो सारेन्डार खालामहैनाय जादों। जों बेखौसो खावलायोदि बिथांमोनजों थांफानाय जायफोर सोद्रोमाफोरा सरकारा जि अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइखौ जेन समानै मोननानै बेबायदिनो समाजजों गामियाव थांनानै संसार जाहैफिननो हानाय बायदि समाजनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो हानाय बायदि बिथांमोना साफ्रोमबो सुबिदाखौ मोन्थों जों बेखौसो गुरैयै खावलायदों। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायहरोदि जोंहा NLFB हिसाबै क'क्राझार सान्दामारि केम्पआव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाइ डिजिग्नेटेड केम्पआव जों NLFBआ जिरायनानै दिनैसिम गोथाङै दंबाय थायो आरो दिनैसिम जोंनि गेजेराव चेयारमेननिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि आरो बेबायदिनो जोंनि काउन्सिलाव गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ आरो बेबायदिनो जोंनि बर'लेण्ड आर्मिफ्राबो जोंजों लोगोसे दङ। दिनै मैया दाख्लै साननैसो एसे आगोलाव जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जों 2 लाख फैसानि थाखाय जों गावखौ जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै, 2 लाख थाखानि थाखाय जों फैयाखै। जोंनि जेब्लानिसिम जोंनि NLFBनि जि समस्या बर' हारिनि जि समस्या जि थांखिफोर बैफोर समस्याफोरा थांखिफोरा सुस्रांजायागौमानि जाफुङागौमानि NLFBआ जों NLFB हिसाबै गसंथानानै थागोन होननानै जों दिनैनि गेजेरजों दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरोदि आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जि बर'नि समस्या दिनै बुंनो थाङोब्ला दिनै BTR एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर दं मावफुंजायै दफाफोर दिनै NLFBआ बैफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों। दिनै एरिया एक्सटेनसननि बेलायाव जों NLFBआबो भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादों। दिनै गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों, अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै। दिनै हारि उदांस्रि दावहायाव जेसेबांनाखि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावलांबाय बै जिउ बावलांनाय न'खरफोरनि परियालनो बिथांमोननो दिनैसिम आसाम सरकार आरो भारत सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदोंमोन। दिनै जों नुनो मोन्दों 1000 जनसोखौनो होदोंना होआखै जोंहा सोंलु बेरखांदों। दिनै जोंनि जि हारिनि थाखाय बावसोमलांनाय गावखौनो दिनै 6000 जननि बारा 6000 जननि बारा दिनै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होगोन होननायखौबो दिनै मावफुङाखै। दिनै बेबायदिनो NLFB बिथांमोननो साख्रिनि खोथा बुंदों, पारामिलिटारि फर्सआव थिसननायनि खोथा बुंदों, दिनै बेफोरखौबो मावफुंनायखौ जों नुवाखै। खोथाल' होबोबाय थादों मावफुंनायखौ जों नुवाखै। बेनिखायनो जों खावलायबोबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ BTRजों सोमोन्दो थानाय किसुमान दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों बुंबाय थादों। आरो नैबे जि जोंनि बर'नि समस्या बै समाव हारि उदांस्रिखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय बुंबोबाय थादों डिभाइड आसाम 50-50, नो बर'लेण्ड नो रेस्ट, जान देंगे राजलिंगि। दिनै बैफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोबां जोंनि सा खोला सानजा सोनाब ओनसोलाव रायजो जानानै थानाय दुलाराय बर' हारिया आइ आफामोना दिनै बिखुङाव गथ' बायै बायै ओंखाम थफ्ला लायै लायै राजा लामायाव होबथादोंमोन, रेल लामा होबथादोंमोन। दिनै बै आलादा रायजोआ दिनैबो सुस्रांजायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि जि आन्दालन खालामनाय दिनै बैफोर ओरैनो दैयावसो थांदों। ल' मोनदों होननानै जों खोनानो मोन्दों। बे बेसेबां सैथो जों बेखौ उनाव मोनथिलांगोन। आरो जायफोरा बुंदों 181 बिथांमोना सारेन्डार जाहैदों होननानै, नाथाय बेखौ जों खोनानो मोन्दों जे जायफोरा बेकारै थानाय बर' सेंग्राफोरखौ
लानानै थांनानै दिनै 2 लाख मोनजोबसिगोन होननानै बिथांमोनखौ लानानै थांदों खिन्थु बेयावहाय गासिबो मोनजोबाखै जों मिथिनो मोननायाव सा 16 जनखौल' मोनदों होननानै जों मोनथिनो मोनदों जायफोरा मैया बेक्तिया बेयाव जायफोरा गावखौनो गथायहैदों सारेन्डार जाहैदों बिथांमोनाबो जोंजोंनो दङमोन मोनसे समाव आरो बिथांमोनाबो जोंनि थांखियावनो हेफाजाब आरो मदद होबोदोंमोन जेरावनाखि जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि मावनो गोनां बहुद समस्याफोर दं बै समस्याफोरा सुस्रांजायागौ माने जों NLFBआ मावलांगोन होननानै जोङो थांखि लादोंमोन दिनै बिथांमोन बायदिया मा साननानै दिनै सोरबा सानैसो बेक्तिखौ डिसचार्ज होनायाव थांफालांनानै बा थांफानानै दिनै बे 2 लाख फैसाखौनो आंगोनि होननानै सानदों बे